बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। 2 मे खालि आसामजों लोगोसे मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय जादोंमोन। फिथाइ फोसावखांनायनि उनावनो सोनाब बंगआव गोबां हिंसायारि जाथाय जायो, जेराव गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे हिंसायारि जाथायाव गाग्लोबजानानै गोबां बिजेपिनि मावथि सोद्रोमाफोरा आसाम बंग सिमनानि श्रीरामपुराव खारखोमाना थाफैनोबो गोनां जादोंमोन। बेखौ लानानै मैया थांनाय 7 मे अदेबानि शुक्रबारखालि बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारीया सोनाब बंगनिफ्राय खारखोमाना फैनाय सुबुंफोरनि थासारिनि सुलाद लाहैदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा बे जायगायाव सौहैनानै केम्पआव थानाय सुबुंफोरनि थाखाय माइरं, दालि, दैनि बथल, बिस्कुट आरि होनानै मदद खालामनायजों लोगोसे इयुननि समाव बिथांमोननो गोनांथि जानाय जायखिजाया मददनि थाखायबो खोथा होयो। लोगोसे बिथां रन्जित बसुमतारीया बुङो दि सुबुंखान्थिजों जानानै थांनाय बिसायख'थिनि उनाव भट होनाय सुबुंफोरखौ बेफोरबायदियै इनाय खालामनाया थारैनो सोंखारिजाथाव आरो दुखुनांथाव होननानै। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि सोनाब बंगनिफ्राय बेफोरबायदियै खस राजबंसि, राभा आरो सुबुंफोरखौ गाव गावनि न'निफ्राय होखारहरनाया गनायजाथाव नङा होननानै। हादर नाङैनो कर'नानि गिख्रंथाव महर, बिनि गेजेरावनो सुबुंफोरनो भेक्सिन होनाय हाबाफारिखौबो लागासिनो दङ। बे समाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा, आथिखालनि देबोरगाव बियाबनि MCLA एबा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङाबो मैया थांनाय 7 मे खालि कभिड-19नि सेथि भेक्सिनखौ लाबाय। थांनाय शुक्रबारखालि बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमनायाव SSBनि अपारेशन जायो। बे अपारेशनाव SSBआ बोखांनो हादों दंफांजों लोगोसे 2 मटर। भारत-भुटान सिमनानिफ्राय सिखावै लाबोबाय थानाय समावनो लामायाव SSBआ हमदों 2 मटरखौ। नाथाय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला 2 मटरखौ गारनानै खारो ड्राइभार आरो सिखाव फालांगियारिफोरा। बे सिखावै लाबोनाय दंफांफोर आरो 2 मटरखौ बाथाबारि हाग्रा बिफाननो गथायनानै हैदों SSBफोरा। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो सिखाव फालांगियारिफोरा दंफांनि फालांगियारि खालामगासिनो दंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि ओनसोलनि सिमालगुरि गामिनि मनजित बसुमतारीनि फिसाज्ला 25 बोसोर बैसोनि बिशाल बसुमतारीया गोबाव सम उत्तराखन्डआव खामानि मावनानै न' फारसे फैबायमोन। नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला न' फारसे फैखांनायनि उनाव सप्तासेनि उनावनो बिशाल बसुमतारीया न'निफ्राय गोमानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नुसनबायदोंब्ला नैबे होखानाय नखरनि नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहरनो हागोन। आफां आसाम फारसे फैनाय सरायघाट एक्सप्रेस रेलनि सिगाङाव बाज्रुमनानै गावखौनो फोथैना लादों सासे सुबुङा। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया बङाइगावनि जगिपारायाव जादों। रेलनि सिगाङाव बाज्रुमनानै जायगायावनो जिउ खोमायो अतुल चन्द्र बर्मन 50 बोसोर बैसोनि सासे सुबुङा। अतुल चन्द्र बर्मनखौ बङाइगावआव थानाय एलसन गेस एजेन्सिनि मावथिमोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों। रेलवे पुलिसआ गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। नाथाय मा जाहोननि थाखाय बिथाङा गावखौनो फोजोबनानै लानो गोनां जादोंमोन बिनि बागै दासिमबो खौरां मोनथ'नाय जायाखै। चिरां जिल्लानि पुलिसआ आयेन बेरेखा फेग्रा मुवा लांखारनाय फालांगिनि हेंथायै थांनाय 6 मे खालि स्रोदै सिग्रोमनायाव बेलासिनि 5:30 रिंगासोआव बिजनी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खावाटिका गामियाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। ड्राग्स फालांगिरिखौ बिजनी खावाटिकानि मोहम्मद हानिफ आलीनि फिसाज्ला मोहम्मद सलेमान उद्दीन 29 बोसोर बैसोनि होननानै मिन्थिनो मोन्दों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि आखाइनिफ्राय गं 30 कन्टेनारजों लोगोसे फेग्रा बेसाद 310 रां आरो गंसे मबाइल फन बोखांनो हादों होनना मिन्थिनो मोन्दों। चिरां जिल्लायाव सानसेयावनो सा 45 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेखौ लाफानानै जिल्लायाव कभिड पजिटिभनि अनजिमाया गासै सा 400सिम जाहैबाय। बेनिनो सा 208 एक्टिभ केसआव दङ। बेनि गेजेराव सा 28 फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दङ आरो बिनिनो सा 180खौ हम क्वारेन्टाइनआव दोननाय जादों। मख'नो गोनांदि साबा सुबुंखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय गुबुन फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों।
आरो सा 72खौ गोग्गो फाहामथाय होनानै न'सिम हगार हरनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोन्दों।